गुबुन गुबुन हानजानि मददगिरिफोरा गासै 265 जन बिजेपि हानजायाव जगदान जादों। चिरां जिल्ला एसटि मरखा भारतीय जनता पार्टी बिजेपिनि बानजायनायाव दिनै जयनिं हाबाफारि लादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजारनि साखाथियाव थानाय जिरायसालि नब्लाङाव बे जयनिं हाबाफारिखौ लानाय जायो। चिरां जिल्ला एसटि मरखा भारतीय जनता पार्टी बिजेपिनि बानजायनायाव दिनै जयनिं हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गाहायै बाहागो लाफैदों 17 नं सबाइजार बियाबनि एमसिएलए प्रभात बसुमतारी बिथाङा। दिनैथ' बेंटल जेनेखि बाजाराव जानाय दानि जाबाय थानाय जयनिं प्रग्राम बे मोजाङैनो जादों। 200+ जयनिं जादों दिनैनि दिनावहाय गुबुन गुबुन दलफोरनिफ्राय फैनानै दिनै जयन जाफैदों आरोखि। गोजोनथाव बाथ्रा जाहैबाय जोंनि थाखाय। जोंहाथ' जेनेबा सरकार दं गैया जों खोथा गैया। वार्कार जोंहा क्रिएट खालामनांगौबा जोङो जोंनि सापर्टार बुथुमनांगौ हिसाबै दला दायथ' होदों हिसाबै जोङो बे खामानिखौ मावबाय थादों। खारन मोनफ्रोमबो दला मोनसे उद्देश्य थायो। बे उद्देश्यआ जाफुङागौमानि जाफुंखांनायनि उनावबो बे माने दलखौ मजबुत खालामनायनि पलिसिफ्रा थाबाय थायो आरो। बेखायनो जोंबो जोंनि दलखौ बोरैहाय जोङो बे ओनसोलाव बोरै गोख्रों खालामनो बे पलिसि लानानै जोङो जयनिं प्रग्राम बा जिखुनु एक्टिभिटिसफोरखौ लाबाय थानाय जादों आरो। बेबोथ' आवनायनाय बाथ्रा जागोन। बेफोरो आवनायनाय बाथ्रा। नोङो मान सनमाननि खोथा दं, प्रेस्टिजनि खोथा दं, नोंनि उद्देश्यनि खोथा थाबाय, नोंनि आइडिय'लजिनिबो खोथा थाबाय, बेयाव थांलाय फैलाय खाम जाग्रा जिनिसथ' नङा जाहैबाय, नोंनि अजननिबो खोथा थाबाय। बेखायनो जे दलाव दंसै बे दलावनो थानानै हारियै मुजियै खामानि मावलांनायासो मानसिनि बा जाय बेक्तिया माने सिन्था खालामना ओंखारो बिसो आरोखि। गिबि गिबियावनो आंनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय नोंथांमोननि प्रेस मिडियाखौ। दे नोंथांमोननि ससियेल मिडिया थ्रुयै जाहाथे सारा माने आसामाव बा सारा बिटिसिआव बा सारा इण्डियाआव जाहाथे फेमास जायो बा बयबो मोनथिहैयो। बे दिनैनि जयेनानो जाहैबाय मा, जोंनि भारतीय जनता पार्टीखौ बेलेग दलनि मानसिफ्रा आनान दलनि मानसिफ्रा मोजां मोननानै दिनै 265+ मानसि जयेन जादों। दा जोङो फैगौ समावहाय बिजेपि दोलोनिफ्राय जाहाथे सिगाङाव जि सरकार जालांबाय बा जि सरकार सलायलांबाय बा जि डेभेलप खालामलांबाय, दा बेनिखाय जों साबसिन आरो हामसिन डेभेलपमेन्ट खालामनो हागोन नामा, बेखौ जोङो गोजौ लेभेलजों जों सावरायगासिनो। बेनिफ्राय फैगौ समावहाय जाहाथे जोंनि जनजाति ट्राइबेलनि माखासे लिडारफोरनि बा जि लिडारफ्रा जोंनि जातिखौ मान सनमान होलांबाय, सिनायथि होलांबाय, जाहाथे बै बिथांमोननि नामाव जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव बा सारा आसामाव जाहाथे जनजातिनि लिडारफोरनि नामाव माबा मोनसे जों डेभेलपमेन्ट स्किम नाम दोननो हागोन नामा, जों बेखौबो गभर्नमेन्टखौ जोङो पस्ट खालामगासिनो बा जों गभर्नमेन्टजों सावरायगासिनो। जोंनि भारतआ राजतन्त्र नङा, बे गणतन्त्रसो। बे गणतन्त्र देशआव बयहाबो अधिकार दङ। बे बयहाबो लिडार जानायनि बा बयहाबो समाज सिबिनायनि बयहाबो जैग' दङ। दा बे हिसाबै जि बिथांमोनहा बे खोथाखौ बुंदों, दा बिथांमोनहा हयथ' सोरबा बायदिया गावसोर गादियाव जिरायनो मोनाखै। दा बिथांमोना बेफोरखौ सिन्था खालामा हयथ' नोंथांमोननि सिगाङाव बा मिडिया ससियेल मिडियानि थ्रुजों पस्ट होदों। बे गोरोन्थि, बे मालाबाबो जानो हाया। जोङो भारतीय जनता पार्टीया बुंनो थाङोबा बयजोंबो समानै फैगासिनो आरो बयखौबो पार्टीखौ समान नोजोरै नायबोदों। जेरैहाय जोंहा भारतनि प्राइम मिनिस्टार माननीय नरेन्द्र मदि दामोदर दास बिथाङा बुंदों सबका साथ सबका बिसास आरो सबका बिश्वास आरो प्रयास। बे हिसाबैनो जोङो बयजोंबो समानै जोङो मावलांगासिनो आरो मावलांबाय थागोन आरो आगन्तुक समाव जोङो बिटिआरखौ आरो जों डेभेलपसिन खालामनो हागोन, जोंहा बेयाव बिसास दङ।